से बोडोलैंड विश्वविद्यालय में इंटर कॉलेज कॉम्पिटिशन्स का आयोजन हो रहा है और इसमें 37 आउटसाइड एफिलिएटेड कॉलेज पार्टिसिपेट कर रहे हैं। बच्चों को अपनी टैलेंट दिखाने का, क्रिएटिविटी दिखाने का ये सुनहरा मौका है और इसके साथ-साथ मैं चाहता हूँ कि ये जो बच्चे हमारे आए हैं, इनको मैं प्रेरित भी कर रहा हूँ कि ये हमारे यहाँ जो है बोडोलैंड यूनिवर्सिटी के विभिन्न विभागों में, स्किल सेंटर्स में, इंक्यूबेशन सेंटर्स में भी जाएँ और वहाँ देखें कि इनको क्या-क्या जो है सुविधाएँ और मिल सकती हैं बोडोलैंड विश्वविद्यालय से, उसका भी उपयोग करें और साथ में जो पीजी सब्जेक्ट्स हैं, उसमें किस सब्जेक्ट में एडमिशन लेना उचित होगा, तो बच्चे वो भी इस ड्यूरेशन में एक्सप्लोर कर सकते हैं और बच्चों के रहने की सुविधा जो है विद इन कैंपस की गई है और मुझे आशा है कि सारा प्रोग्राम शांतिपूर्वक बहुत ही सौहार्दपूर्ण एनवायरनमेंट में होगा। थैंक यू वेरी मच। Professor B.L. Ahuja sir, the Honorable Vice Chancellor, Bodoland University. Youth Festival ni हाबाफारिया दिनै नैबे फुंनिफ्रायनो जागायनाय जाबाय फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों आरो दा जोङो नैबे कालचारेल प्रसेसन मोनसे दङ कालचारेल प्रसेसननि थाखाय दा जों रेडि खालामगासिनो बिनि उनावनो जोंनि माने माबा वाइज केटेगरि वाइज कम्पिटिशनफोरा सुरु जागोन जागायनाय जागोन आरो बे कम्पिटिशना माबासिम थागोन 4 थारिखसिम थागोन 4 मार्चसिम थागोन गतिके गोबां कलेजनिफ्राय फैनाय जायफोर बाहागो लानो फैनाय जायफोर स्टुडेन्ट बिथांमोना बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गावबागाव जि टेलेन्ट दङ गावबागाव इभेन्ट्सआव बेखौ बयबो उइटनेस खालामगोन बयबो नुनो मोनगोन आरो बेजों लोगोसे जोंबो मिथिगोन जे जोंनि एफिलिएटेड कलेजाव माबायदिफोर टेलेन्ट गोनां फरायसाफोर दङ आरो बेफोरनो जोंनि थाखाय सम्पद आरो नैबेहाय बे गेमाव जायफोरा देरहागोन जायफोरा उथ्रिसारगोन बिसोरखौ जोङो बिनिख्रुइबो साबसिन प्लेटफर्म दङ बे जाबाय एस'सिएशन अफ इन्डियान इउनिभार्सिटिस प्लेटफर्म दङ बेहाय बिथांमोना बाहागो लानो मोनगोन आरो बेहाय बाहागो लानाय माने बिथांमोना गावनि जे टेलेन्ट गावनि जे केपासिटि बेखौ देखायनायजों लोगोसे गंसे इउनिभार्सिटिखौबो बिथांमोना नेसनेल लेभेलाव रिप्रेजेन्ट खालामनाय जायो बा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मान सन्मानखौ एसेबाबो बिसोर लाबोनाय जायो गतिके जोङो बयनिबोसिम जोंनि अर्गेनाइजिं कमिटिनिफ्राय साबायखर थायो जाहाथे बयबो मोजाङै पारफरमेन्स खालामनो हायो आरो बिसोरनि मोजां पारफरमेन्सखौ नुनानै जाहाथे आरो माखासेयाबो फैगौ इउथ फेस्टिभेलफोराव साबसिन खालामनो थाखाय लामा नुयो आरो माखासे फरायसाफोरनिफ्राय जाहाथे एनकारेजमेन्ट मोनो मानो होनबा अडियेन्सबो नांगौ अडियेन्स थाबासो प्लेयार्सफोराबो थुलुंगा मोनो गतिके मोनसे बयनिबो मोनसे सापर्टिभ मोनसे एनभाइरनमेन्टनि गेजेरजों जोङो नैबे इउथ फेस्टिभेलखौ खुंनो आसा खालामदों आरो नोंथांमोननिबो हेफाजाब नांगोन मानो होनबा एक्सप'जार होननाय मोनसे खोथा दङ बेखौबो जाहाथे जोंनि स्टुडेन्टआ मोनो नोंथांमोना जेसेबां हायो काभारेज खालामबानो जाबाय इभेन्ट्सफोरखौ आरो बिथांमोननि जे माने केपासिटि बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि सुबुंफोरखौबो एसे मिथिहोनांगौ मानो होनबा गेमा जोंनि बे बड'लेण्ड इउनिभार्सिटि फिल्डआवल' जानानै बेहायनो गासैबो रिजाल्टआ थाबथाना थानांगौ बिदि नङा बे गेवलांसार जानांगौ जेरावबो गतिके आं आसा खालामो जे मोनसे मोजां इभेन्ट जालांगोन बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बे आरो बेजों बयबो डिफरेन्ट गेम्सआव जोंहाबो जे टेलेन्ट दं बेनिबो मोनसे सिनायथि बयबो मोनगोन आरो जों बेफोरबायदि लाइनजोंनो फरायसा एकाडेमिकनि अनगायैबो जों जे गेम्स एन्ड स्पर्टनि थ्रुयैबो आवगायनो हायो बेखौ जोङो समान समान लांनो थाखाय जों बड'लेण्ड नाजागोन नोंथाङा मिथिगौ जे नैबे इउथ फेस्टिभेलाव खुनु स्पर्ट्सनि एक्टिभिटि गैया नाथाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिया दिनै 2009नि उनाव जे इउथ फेस्टिभेल जे माने स्पर्ट्सनि फिल्डआव खामानि मावदों बेहाय जोङो इन्टारनेसनेल लेभेलसिम जों सहैनो हादों नेसनेल लेभेलसिम जोंनि प्लेयारा सहैनो हादों प्रडाक्सन बरगयारि बिथाङा आर्चारियाव गल्ड मेडेल लाबोनानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि नामखौ बिथाङा गेवलांसार होदों जोंना डेजी राभा होननाय सासे फरायसाया बिथाङा जर्जियायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ रिप्रेजेन्ट खालामो गतिके बेफोर जोंनि थाखाय गौरबनि खोथा आरो जों सानो जे बेफोरबायदि बा बिसिनि बायदि
जे Serial नेम एन्ड number फेम 3, बेखौ नुनानै Masbah माखासेयाबो College. थुलुंगा मोनथों जोङो बेखौनो Serial हास्थायो। number 4, Kokrajhar University. आवहाय नोंथांमोनखौ साबायखर बावदों नोंथांमोना दिनै फुंबिलियावनो फैनानै जोंनि दे 4th इउथ फेस्टिवल दिनैनिफ्राय जागायजेनबाय बेखौ कभारेज होनो थाखायहाय दिनै जों मिथिगौ बड'लेण्ड इउनिभारसिटिया 2009 मायथाइयावनो बियो गायसनजादोंमोन आरो बे समनिफ्रायनो बड'लेण्ड इउनिभारसिटिया नाजाबाय थादों माब्रै जोंनि बे ओनसोलनि फरायसा फरायसुलिफोरनो जे स्कपफोरखौ होनांगौ बेखौ माब्रै होनो हागोन बे बिथिङाव नोजोर होनानै नाजाबाय थादों आरो फैयै फैयै 2022 मायथाइयावहाय जोङो गिबि खेबनि थाखायहाय नैबे जेनाखि इउथ फेस्टिवल फार्स्ट इउथ फेस्टिवल गिबिसिन इउथ फेस्टिवल बड'लेण्ड इउनिभारसिटि बेखौ जों खुंजेनदों आरो जेब्लानाखि जों खुंजेनदोंमोन अब्ला जों नुनो मोन्दोंमोन जोंनि बाहागो लानायनि अनजिमाया एसे खममोन 27 कलेजेसफ्रा गिबिसिनथाराव बाहागो लादोंमोन दिनै बोसोर बोसोर जों नायबाय थाबाय दा बोसोरब्रैयाव हाबबाय जोङो दा बोसोरब्रैयाव हाबनायनि लगे लगे दिनै नुबाय जोङो जोंनि बाहागो लानायनि अनजिमाया कलेजफोरनि अनजिमाया दिनै बांनायनिफ्राय बांलांबाय जोङो बेखौनो मिजिंथिदों जे फैबाय थानाय समाव आरोबाव जोंनि कलेजनि बाहागो लानायनि अनजिमाया बांलांबाय थागोन मानोना दिनैनि थारिखआव जों नायब्ला नुनो मोनो बड'लेण्ड इउनिभारसिटिया 65 एफिलिएटेड कलेजेसफोर दङ आरो जे बिथिङावहाय दिनै बादायलायनाय जानो थांगासिनो दं बे फेस्टिभेलनि गेजेरजोंहाय बे फेस्टिभेलनि गेजेरजों जे बादायलायनायफ्रा सिगां जानानै थांबाय बे बादायलायनायफ्राव जायफ्रा देरहासार जादोंमोन बिथांमोनखौ जोङो नेशनेल लेभेलाव थिनहरदोंमोन AIU आवहाय एस'सिएशन अफ इन्डियान इउनिभारसिटिज बाहाय बिथांमोना बाहागो लायदों आरो गासै बादायलायनायावनो बिथांमोना देरहासार जानानै फैनो हादों दिनै जोंनि बे देरहासार जानायखौ नुनानै बिसेसकरि हारिमुवारि बिथिङाव बेबायदिनो गेलेनाय बिथिङाव गासैयाव देरहासार जाबोनायखौ नुनानै दिनै एन्टायार नर्थ इस्टनि जेसेबांनाखि जोंनि फरायसालिमाफोर दङ जों जेला ज' जायो अब्ला बेखौ नुनानै बाख्नायो इभेन गभर्नराबो बुङो जे जोङो बिसेसकरि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जा कालचारेल बिथिं दङ बा गेम्स एन्ड स्पर्ट्स बिथिं दङ बे बिथिङाव बारा नायनो नाङा मानोना बिथांमोना मोजां बे बिथिङावहाय मोजां दिन्थिफुंनो हाबबाय थादों आरो फैबाय थानाय समाव साबसिननिफ्राय हामसिन दिन्थिलांगोन होननानै जों मिथिगौ होननानै बिथांमोना फोरमायबाय थायो जिखिजाया दिनैनि जे हाबाफारि जोङो बाहाय लादों दिनैनिफ्राय बे हाबाफारियाव जे आयदाफोरखौ दोननाय जादों बे आयदाफ्रा जोङो एस'सिएशन अफ इन्डियान इउनिभारसिटिसआव जे आयदाफोर थायो बे आयदाफोरखौबो प्रग्रामाव सोनाय जादों जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जायफ्रानाखि गुबुन गुबुन कलेजनिफ्राय फैदों बिथांमोना मिथिलाङो माबे नेसनेल नेसनेल लेभेलावहाय बादायलायनाया जायो बे आइडियाखौ होनो थाखाय इउनिभारसिटि लेभेलावहाय नैबे इउथ फेस्टिभेलखौ खुंनाय जायो आरो बेहाय आं फोथायो जे जोंनि जाय फरायसाफ्रा दिनै बाहागो लानो थांदों बेनिफ्राय मोजां मोनसे मेसेजखौ लानानै थांगोन आरो बिथांमोना गावसिनि ओनसोलफ्राव गावसिनि कलेजफ्राव नैबादि आयदाफोरखौहाय बिसोरो जागायजेननो हागोन आरो बिनि गेजेरजोंनो बिथांमोना नैबादि बादायलायनायावहाय थाम थिम जानानै फैगोन जाहाथे जोंनि बादायलायनायनि स्टेन्डार्डआ आरोबाव गोजौसिनाव थाङो बेनि थाखायनो आङो थारैनो रंजानाय मोनदों दिनैहाय गोबां कलेजफ्रा फैदों कलेजफोर फैनायल' नङा ओमफ्राय गोबां गथ'फ्रा दिनैहाय बाहागो लानो फैदों आरो दिनै जायफ्रा फैदों बे गथ'फ्रा उन्दै डिग्री लेभेलाव फरायनाय बिथांमोना बेबायदि इउनिभारसिटि लेभेलाव थांनानै बाहागो लानायनि एक्सपिरियेन्स गैया बा अभिज्ञताफोर गैया नाथाय दिनै बे फेस्टिभेलनि गेजेरजों बिथांमोना मोजांथार खाबुखौ मोनदों माब्रै जोङो गोबां कलेजफोरनि गेजेराव बाहागो लानानै देरहासार जानो हायो बेबादि मोनसे साननायखौ लानानै फैदों बेनिखायनो आं सानो बेबादि मोनसे बादायलायनाय स्पिरिटआ जुदि थाबाय थायोबा हयथ' जोंनि बे ओनसोलावहाय जे जोंनि बादायलायनाय बिसेसकरि हारिमुवारि बिथिङाव बिदिनो लिरनाय बिथिङाव बेबायदिनो गेम्स एन्ड स्पर्ट्स गेलेनाय बिथिङाव गोबां आवगायनो हागोन होननानै आं फोथायो बेखौनो आङो बे समाव बुंनो सानबाय आरो आं सानो जे थाबावनाय हाबाफारिफोर दङ दिनैनिफ्राय लानानै सानथाम जागोन बे गासै हाबाफारिया बयनिबो नाजानायजों गाहामथारै जालांगोन होननानै आं फोथायो